खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों आं बिटिसिनि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथावथार खौरां। बेनो जाहैबाय थांनाय प्रमोद बर'नि आमोलाव जाबायदि बिटिसिनि लाइमोनफोरनि थाखाय बा बिटिसिनि रोंगौथि गोनां लाइमोनफोरनि थाखाय एपिएससि इउपिएससि आईआईटी नीट जेईई बायदि बायदि आनजादफोरनि थाखाय कोचिं फ्री कोचिं होदोंमोन दिल्ली मुम्बाइ आरो गुवाहाटी नोगोराव। आरो बे बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजोंनो प्रमोद बर'नि जा जोनोम होनाय एबा दैदेनजानाय बड'फा सुपार 50 नि गेजेरजोंनो गोबां जोंनि बिटिसिनि लाइमोनफोरा डक्टर इन्जिनियार जानो हानायनि सिमांखौ सुजुनो हादोंमोन। आरो बेनि उनावनो जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा गोदान सरकार दाफिनो बेनि उनाव गोबां सोंथिया सिखारदोंमोन दे एबा सोंलु खालामदोंमोन दि थारैनो बड'फा सुपार 50 मिशनखौ आथिखालनि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिटिसि सरकारा सालायलांबाय थागोन ना थाया। बेबायदि सोंथि खालामबाय थानायखौ लानानैनो आथिखालनि बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा मैयासो जानानै थांनाय जा बिटिसि काउन्सिलनि रां बावजा बाजेट बे रां बावजानि गेजेरजों खौरांगिरिफोरनि गेजेराव रोखा खालामनानै होदों दि जे बिथाङा माखासे मानि बाथ्रा बुंदों बे बड'फा सुपार 50 मिशनखौ लानानै। बिथाङा फोरमायदों जे बड'फा सुपार 50 नङा, बड'फा सुपार 50 नङा, मोजां फरायसाफोरनि थाखाय लासिगोन बिटिसि सरकारा 101। थांनाय समाव बड'फा सुपार 50 नि गेजेरजों आईआईटी नि थाखाय 50 जन, लोगोसे नीटनि थाखाय 50 जन, एपीएससि नि थाखाय 50 जन, यूपीएससि नि थाखाय 50 जन बेफोरबायदि लादोंमोन। नाथाय बे बाराव बड'फानि मुंजोंनो लागोन, नाथाय प्रमोद बर'आ सोरजिनानै गालांनाय बड'फा सुपार 50 बेफोरबायदि सुपार 50 नङा। 101 फरायसाफोरखौ बेनि थाखाय फ्री कोचिं होगोन बिटिसि सरकारनिफ्राय बड'फानि मुंजोंनो लागोन। नाथाय प्रमोद बर' बिथांनि जेरै बड'फा सुपार 50 मुंखौ सोलायनानै बड'फानि मुंजोंनो एपीएससि यूपीएससि नीट आईआईटी बायदि बायदि आनजादनि थाखाय फ्री कोचिं होनायनि थाखाय थांखि लासिगोन आथिखालनि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिटिसि सरकारनिफ्राय। दानिया बिदिबा नायलांदो जे प्रमोद बर' बिथाङा सोरजिनानै गालांनाय बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों एबा मिशनखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंदों आरो आथिखालनि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिटिसि सरकारनिफ्राय मोजां रोंगौथि गोनां बिटिसिनि लाइमोनफोरनि थाखाय मा थांखि लागोन बेखौ नोंथांमोना आबुङै खोनासंलांदो। আৰু হঠাৎ এটা কুৱেশ্যন আহিছে যে এই সুপাৰ 50টো কণ্টিনিউ কৰিব না নাই, এনেকুৱা প্ৰশ্ন আহিছে। সুপাৰ 50 বুলি নহয়, মুঠতে আমি উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম নামেদি আমি এই মেৰিট ষ্টুডেণ্টসকলক যিখিনি কোচিং দিব লাগে, আইআইটি হওক, জি হওক, নীট হওক বা যিকোনো ইউপিএছচি এপিএছচি সেইবিলাকৰ কাৰণে যিখিনি কোচিং কৰিব লাগে আমি এইটো টাৰ্গেট লৈছোঁ 101, সুপাৰ 50 নহয়, 101 মানে আমাৰ টাৰ্গেটটো। এই হিচাপত আমি কৰিম।